सोमावसारनाय रन्जन दैमारि दैदेननाय NDFB आफादनि खौसेयै जयै सोमावसारनायजों दाफुंनो हाबाय दिनै गंसे गोदान रायजो, गंसे गोदान रायजो। गोजोन खौसेथिनि रादाय बिटिआर है बिटिआर है बिटिआर। दावहारुफोरनि थैथां नाजानायजों मुंख्लं जालांनाय गोरबो गावस्रानांनाय सुबुंफोरनि मुंख्लंफोरजों नोंसिनि बेगेंहारा दामोलखौ साखि दोननानै गोब्राब सोमावसारनायनि गेजेरजों मोनफुंनो हाबाय, दाफुंनो हाबाय बर' हारिनि थांना थानायनि गंसे गोदान रायजो, बर' हारिनि थांना थानायनि गंसे गोदान रायजो बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन। मोनबाय नोंसोर दिनै दैदेनगिरि बर'नि जारिमिनाव आरोबाव गासै बुहुमाव थालांबाय बुहुमाव मुंख्लंफोरनि नोंसोरनि मुङा अराय गोजौ एन्जुर जानानै बेसेन गोसा जिउ बावबाय। हारि हादरनि सोमावसारनायाव जिउ गारबाय नोंसोर थार दैदेनगिरि, थार मुंख्लं नोंसोर बाखोनाय हरो जों नोंसोरखौ जों जोंनि बिखानि गोथार थार अननायजों अरायबो गले गले